তামোল লিখিছে তাতে ফাঁচি আছে 4 ঘৰ মানুহ SDR বাহিছে আমিও আছো এই পুরা কালামাটির পুরা পানি আছে SDR গাড়িটো দেখছেন আপনালোকে তাতে SDR গাড়ি আছে আমার লোকাল 49 family ओमफ्राय टोटेल 202 जन मेम्बार उन्दैनिफ्राय गिदिरसिन लानानै बेयाव थाफैनांबाय दा न'आवथ' फ्राय सोरनाबाथ' टटेलि खुवा जागोन दै दाउ अमा गासिबो गोजांलांदों बारि बागान एखेबो दंस' माइ गायनाय गासिबो दंस' नङा बेखौ रिपर्ट होबाय जायखिजाया जोंथ' खबर खालामबाय थादों दाख्लैनिफ्राय जों बयबो गिदिंबाय थादों बेलाय जायगानिफ्राय दिम्बिया जोंना बुंहरबाय थादों गावबो नायबाय थादों जिखिनि हायो दिनै माने दिम्बिनि सेस्थायाव जों कयेकजन एसे एनै जिखिनि जाग्रा लोंग्रा मुवा बेसादफोर लानानै फैदों आरो बेखिनिखौ बाहाय नोंथांमोना जेनेबा बेथ' सुफुंजोबनो हाला दुखु निदानाव जोङो जोंनिफ्राय एसे माने जोंना हाग्रामा सारा खबर लाहरबाय थादों गाव माबा मोनसे बिराद उसुबिदायाव ओंखारनो हायाखै फैनो हायाखै उनाव हयथ' फैगोन हाग्रामा सारा दा बेखायनो जोंखौ थिनहरग्रोदों आरोखि नायग्रोदो एसे जिखिनि हायो नोंसोर खालामलाय होननानै बेनिखायनो जों फैनायबो जाबाय बेहाय दिनै आरो बेबायदि केम्पआ 9टा केम्प दं जोङो माखासे केम्पआव हाबबाय जोङो मोनबासो केम्पआव हाबबाय दा मोनब्रै दंबावो नामा मोनबासो दंबावो बेहायबो जों थांगोन जिखिनि हायो जोंनिफ्राय एफा एनै जिखिनि कन्ट्रिबिउट खालामनाय बेखौनो होनानै जोङो माबा मोनसे आफादखौ आरो सरकारि भाबै जिखिनि होनांगौ होबाय थादों होनना जों मिथिदों बिराद मोजां मावगासिनो दं सरकारि भाबै आं जिखिनि मिथिदों माने सिभिल एसडिअ जोंनि जितु बिजनि बिथांनि केपासिटियाव जेसेबां मेजिस्ट्रेटफोर दं सार्कोल अफिसारफोर मण्डलफोर बयबो नांनानै दं जिखिनि होनांगौ होबाय थानायखौ खबर मोन्दों मेडिकेलखौबो मोजाङै नायदों मोजां खोथा आरो अन्यान्य दोलोफ्राबो फैदों होननाय मिथिदों जों मोजां खोथा बयबो दल संगठनफ्रा बेबायदि हेफाजाब होलायनाया बिराद मोजां खोथा दे जों नाजाबावगोन जों आरो फैबावगोन गाबोननो हयथ' जोङो एसे दस्राफोरनिफ्राय माबाना फैगोन आरोखि दे दा बेखिनिखौनो लाखिथ' नांगोलनि गोजा बियो नांगोलनि गोजा बे दिन नङा बिफदनि समाव जोंहाबो दायथ' थायो नालाय रायजो राजाजों थानांगौ